दिनैहाय दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय मोनसे गोथार सान 25 बोसोर बेसेबांबा गोलाव बोसोर दिनै दारकुसि दखरा एबसुआ हारिनि थाखाय खामानि मावबोनानै दिनै 25 बोसोर आगान होबाय आरो बे सिलभार जुबलिनि दिनै रुफाथि मायथाइ फालिथायनि दिनैहाय बेवहाय गाहाय खुन्थिया बे गायसनदों आरो बे गायसननाय हाबाफारियाव आंखौ खुन्थिया गायसनगिरि हिसाबै हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय आं साबायखर बावदों। आं मिजिंथिदों बे जानो गोनां जि 25 बोसोरनि जे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय दखरा एबसुनि बियो जाफुंसारथों आं बेखौ मिजिंथिदों। लोगोसे नैबे हाबाफारिनि गेजेरजों बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों दारकुसि ओनसोलनि जि जौगाथाय आरो लोगोसे सोलोंथाइ आरो समाजारि जि जौगासारनाय बे मोनसे माइलनि खुन्थिया जाथों 25 बोसोरनि नैबे बोसोरारि जथुम्मायानो। मानोना दारकुसि बायदियाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रोङै दैदेनलांनायाव जोंनि दारकुसि ओनसोलनि साफ्रोमबो बर' माहारिनि गोग्गोम बेवहाय बावसोमनाय दङ। दा बेखायनो बेवहाय बयबो हेफाजाब होनांगौ दारकुसि ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ बेवहाय बाहागो लानायजों लोगोसे बे कनफारेन्सखौ जाफुंसारनायाव हेफाजाब होनो थाखाय आंनिफ्राय खावलायबाय।